खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे तामिलनाडुआव एबार बोसोराव बिजय एक्टर सासे नोंथांमोना साउथनि फिल्म जायफोरा नायो नोंथांमोना मिथिगौ बै एक्टरा बर्तमान सीएम जानानै बे रायजोखौ सालायगासिनो दङ आरो गोबां फेन फलोइं बिथां बिजयआ आरो बेयो सीएम जानायनि कैदिनमान उनावनो तामिलनाडुनि कयम्बटुर होननाय थाइसे जायगायाव सासे 10 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ' सानै सुबुंफोरा बिखौ रेप खालामो आरो लोगोसे रेप खालामखांनानै बिसोरो बै गथ'खौ बुथारोबो। बिनि उनाव बिजयआ प्रेस कनफारेन्सआव बुङो जे बिसोरखौ खोब थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन आरो लोगोसे बयनिख्रुइ गेदेर शास्ति बिसोरखौ होनाय जागोन आरो कयम्बटुरनि सुबुंफोराबो बिखौनो नाजादोंमोन आरो पुलिसफोराबो खोब थाबैनो बै सुबुं सानैखौ हमनानै लाबो। नाथाय गोरोन्थिया मायाव जाहैयो? गोरोन्थिया जाहैयो बै रेपिस्टफोरखौ हमखांनायनि उनाव मोनसे पुलिस अफिसारफोरजों आरो सांबादिकफोरजों मोनसे प्रेस कनफारेन्स जायो आरो बै प्रेस कनफारेन्सआव साथाम पुलिस अफिसारा मा बाथ्राखौ लानानै दि एमान मिनिनो ओंखारदोंमोन बेखौथ' गावसोरसो खिन्थानो हागोन बा इसोरासो मिथिगोन। खोब मिनियो बै प्रेस कनफारेन्सआव आरो बेखौ नुनानै बै भिडिअआ खोब खम समनि गेजेरावनो गासै इन्डियायाव भाइरेल जाजोबो आरो भाइरेल जानायनि कारना बेनो जे मोनसे इमान सेन्सिटिभ केसाव बिसोरो माखो खुसि जानानै प्रेस कनफारेन्सआव बिबो न' सिङाव मायावबा प्राइभेट एरियाफोराव गावसोर मिनिलायनाया बेलेग प्रेस कनफारेन्सआबो जादों बै गथ'खौ लानानै बा बै केसखौ लानानै बै समाव बिसोरो माबोरै इमान मिनिनो हागो बा इमान गोरों गोरा सुबुं इमान सेन्सिटिभ मोनसे केस आरो बै केसाव बिसोरो एसेबो गोसोआव गोलैयाखैना जे सिगाङाव केमेरा दोङो बा जर्नालिस्टफोर दोङो भिडिअफोरा भाइरेल जालांनो हागो बा आजिखालि ससियेल मिडियानि जुग जायबो मबाइलजोंबो खेबनानै बेफोरखौ खालामनो हागो। बै समाव बिसोरो माखौ लानानै दे इमान मिनिनो ओंखारदों बै खोन्थाखौनो सीएम गोदाना जाय बिजय थालापति होननानै बुङो बिथाङा खोब रागा जोङो आरो बिसोरो बुङो आं थासान्दि आंनि हादोराव नोंथांमोना कुनु पुलिसानो आंनि सुबुंफोरनि बेफोरबायदि नोंसोर नेग्लेक्सन खालामनो हानाय नङा आरो लोगो लोगो बै साथाम पुलिस अफिसारखौ बिजय थालापतिया सासपेन्ड खालामनानै होयो आरो नोंथांमोना बै थालापतिनि जायगायाव जुदि नोंथांमोना सीएम जानायमोनबा मा खालामगौमोन? बै थालापतिया खामानिखौ मोजां मावदो ना गाज्रि मावदो बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनाय हरबानो जाबाय। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। आं आजिखालि बारा गोलाव भिडिअ लाबोनो सम जाया एक्चुअलि बिराद समनि अभाब जानानै दं टाइमखौनो मोना आङो जानला माला नोंथांमोना बेकग्राउन्डफोरखौ नुदों आंनि गोदोनि भिडिअफोराव आङो दोङो आंहा जायगा खालामनो हानाय नाथाय एकदम सम खमनि थाखाय आं नोंथांमोननो बारा एडिटिंबो खालामनो मोनला बिनिखायनो सिम्पलिनो भिडिअफोरखौ हगारगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे बेखौनो अननानै सापर्ट खालामो बेखौनो आसा खालामनानै जय हिन्द।